खानावजार गामियाव बिबान खेवनायनि ओमफ्राय फैनो हानाय मानगोनां जोंनि रायजो राजा नोंथांमोन आरो दियापारा गामिनिफ्राय फैनो हानाय गासै आलासि नोंथांमोन दिनै जोंहा आलायजार गामिनि बिसित्र रामसियारिनि फिसाजो उन्दैखौ लांनायनि बिथांमोना जोंनि आलायजाराव बेयाव फैनानै गावदान मारिनो फैदो गतिके बे गावदान मारिनायाव रायजोनि जिखिनि रायदन्दनि बा मोननो गोनां समस्त जोङो दा जोंनो होजोबफैबाय गतिके बेयाव जोंहा एख' बुंनो लागा गैला आङो जोंनि गामिनिनो आफादगिरि जानानै गासै मोनजोब्बाय होननानै आङो घोषणा खालामबाय आरो लोगोसे बिथांमोना बिबान फाननाय लाबोनायखौ फारि जाय जाय लाबोदोंमोन बिथांमोना खुलिनो हासिगोन मोनबाय होननानै आङो हाजोंना लाबाय खुलिनो होबायना गावनि मथे गाव थांदों
गोथावै सं दे गोथावै सं गोथाव जाबाय खिन्थु साबि खानैबो संख्रिया मोजाङै हो बारा जागोन आरो बिबान खानाय होननाय खेवनाय होनोलै हा खेवनाय ना खानाय दै खाखांबाय दा खेवबाय इनि जानाय लोंनायनि थाखाय बानायदो बेखौ आलासिफोरनो ना बयलार नों सोबा ना सोबा नोंनि नामा मा नाम नोंनि नामा मा नाम धरनीधर रामसियारि धरनीधर अब्लिक माग्रें बाग्लारि बरिया नों दा मानो फैदो इयाव आङो खैनागोरारिनि बिबथि हिसाबै आं बेयाव नुजाथिबाय दे आरो बिबानखौ खेवनाय ना खानाय नोंलाय आं खादोबो खेवदोबो मोननैखौनो मावदों मोजाङै मिन्ना होनो मायबा बुंगोन नामा नोङो दा आं दा मा बुंनो आं जिहेथु इयाव फैबाय बेनि थाखाय आं मोजां मोनदों साबायखर आंनि गोसोखौ आं बिराद खान्थि मोनदों जिहेतु दा बिखेस्वर माबा बिचित्र रामसियारिनि फिसाजोखौ आलो गोजोनै बिचित्र बेनि फिसाजो जों आलो गोजोनै हरनो हानायखाय आं खान्थि मोनदों बेखिनियानो आंनि बुंनांगौआ माबे जायगा हरदो जायगाखौ आं अबेसे बावगारबाय मा जायगा दियापारा दा हाबानि दोंसे मेथाइ रोजाबना हो ससेल' दा स' खुगाया फिस्ला जायाखैमाबो थेवबो ससेल' हो आं हाथ'नाय नङा दे दा दसे उनाव बिथाङा आलागजार गामिनि सासे गेदेमा जेनेबा जोङो बिथांखौनो गामिनि मुरिबि हिसाबै मानियो दा बिथाङा नैबे बिबान खानाय एबा बिबान खेवनाय बे हाबाफारियाव नुजाथिदों बिचित्र रामसियारिनि न'खराव दा बेहाय बिथाङाबो दसे सम दंफायो दा गामिनि हिसाबै आं बिथांखौ फंनैसो सोंनो सानदों नोंथां जे जोंनि बे गामियाव बे बिबानाव मा बेसाद थानाय जायो जेनेबा परदिना मा होनो बेखौ बेहाय मा लिरना होनाय जादों नोंथाङा फंनैसो बुंनाय बिनि सोमोन्दै जोंहा जाबाय जेनेबा जोंनि जिहेतु रायजोनि मोनसे बान्धन दं बे बान्धनाव जोंहा मोनबा बिबान मोननांगौ बे मोनबा बिबानावहा जे जों मिथिगौ जे आगोलनिफ्रायनो सोलिबोनाय खबर बिबान लोक्षि बिबान गुरखिया बिबान रायजोनि बिबान आरो मोनसेया जाहैबाय जोंनिया समाज बिबान समाज बिबान जोंहा जितु थारमाने रायजो एरा बेनिबो मोनसे बिबान थायो बै बिबानखौ जों बानबा जायो जुदि बानबा जायोब्ला बेनि गेजेरावनो जोंहा गुरखिया बिबाना एक्सट्रा थाखायो बेखौ जों लाखिनाय जाया जोंहा मोनब्रै बिबाना जोंनि न'खराव मोनफैनांगौ बे मोनब्रै बिबाना जोंनि न'खराव मोनफैयोब्ला थारमाने जोंनि आगोलनि जितु बोराय बुरैया आइ आफाया सिखायलांनाय बे बुस्थुखौ जों लाना दङ जोंहा बेवहाय मोनसे सासे जोंनि न'खरनिफ्राय जुदि हिन्जावसा लांनाय जायो बेखिनियानो आरो बेयावहा जोंहा माबानि मानदण्डनि बा माबा ओरैहाय गैया बेवहाय मोनसे खोथा दङ जुदि जोंनि रायजोनि जितु जों मोननो गोनां बिबान बे मोनाब्ला अब्लासो जों थारमाने बिथांमोननिफ्राय बाहाय एसे थारमाने मानदण्डनि लानाय जायो खिन्थु बेबो बारा नङा माने सिमिथ' आरो बारा नङा
बेखौ जों लानाय जायो थारमाने रायजोखौ जे खनमान बे खनमाननि कारणे बिसोर बिथांमोनखौ बाहाय हासिमान होनाय जायो बेनो आरो जोंनि बिबान दा दिनै नै दिना बियाइ बियानि खागोन दा बियाइ बियानि खानायनि लोगोसे आरो जोंनि जिथु रायजोआ जिथु जों बिबान मोनबाय बे बिबानखौ जोङो दिनै जों ग्रहन खालामबाय थारमाने जोङो एक्सेप्ट खालामबाय जोंहा बेवहाय बुंनो गोनां आरो खोथा गैला आरो जोंहा जेबो थारमाने ओरै माने माबा गैया आरो रायजोआ थारमाने हेसा होनानै माने बे कर्मखौ फाथिनायनि मोनसे माबायाव गैया आरो बेखिनियानो जों रायजो नैबे बियाइ बियानि खानायनि आलारि बाथि सावदों सावनानै बेहायनो बियाइ बियानिखौ खानाय जागोन नोंथांमोननो बेनि नुथायखौबो आं दिन्थिनो आखायाव लादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बे जाबाय जोंनि बर' हारिनिनो मोनसे नेमखान्थि बे नेमखान्थिया गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारियाव सोलिबोबाय थानाय दा बे नुथायखौ आं दिन्थिबाय दोङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था होथेलायदो लालायसोदो गन्थं गोलाव ना नै बिया बियानि खानाय हे बुराबोथ' खोरा बोरै सानखौ जगाय बोरै साथि मोनसे बोरै जोंना बिदिनो बिसोरो जोंना बोथो नै दिनै आंगादवा गामिनि मा नाममोन रबि बर'नि बिथांमोना आलासि महरै सोलिनानै थानांसिगोन बिथाङा बिथांनि दुखु सुखुखौ नायनांगोन गासैखौबो जोङो लानानै जों खान्थि लानानै जे जोंबो बिथांमोना बिदिनो जाबाय गासैबो जाफुंथों 누나가
Gimana bener mereka Kamu tak ada. Belinan Gun. Dia paling gede ya kali. Belinan Gun. Kenapa nabi ay? Iman udin ni kay iman kurso kamnane masur mausay. Sampai urus tang nabi ni vlog naman lang. Oh, sabu urus gila. Apa mana? Anh khai nữa. दालिखौनो फैयाखै एकदम बाखिया दालि मोनदों दालिखौनो फैयाखै जों गाबसिखौनो नुस' जाबाय नै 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 जोंबो दालि मोनैफोरा गाबसिखौनो जादों मानो जादों ओंखाम ओंख्रिया मोजां ना ओजों नोंथाङा मा होनो ओंखामा हामदोंना एसे लाबावदो गोथाव जायाखै खोमा नोंनिया मा खबर दिनै सैमा दंब्लासो खबरानो